दिनैहाय मोननै जायगायाव जयेन जानाय जाहैबाय तो रिजना बेनो जे जोंनि बिटिआरनि जानाखि इउपिपिएल सरकारनि प्रमद बर' सारनि दिनै आदर्श आरो बिथांनि नीतिजों जानाखि मावनाय खामानि बेखौ मोजां मोननानै दिनै बिटिआरनि सुबुंफोरा जोंजोंहाय जयनिं जागासिनो दङ। बे खोब बाख्नायथाव आरो बिनि थाखाय जों दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ धन्यबाद होनांगोन। लोगोसे बिथांनि जानाखि मावसुमा मावफारिया बिथांमोनखौबो धन्यबाद होनांगोन। बिथांमोननिबो हर सान नाजानाय लोगोसे इउपिपिएलनि साफ्रोमबो कर्मफोरनि दिनै गामि गामि हाबनानै सुबुंफोरनि दुखु खस्थ'खौ खबर लानाय, बेजों लोगोसे दिनैबो बाव मोनसे कालभारा खोब दरखारिथार जानाय दंमोन। बेखौ खबर मोननाय लोगो लोगो जोंना मानगोनां जिरन बसुमतारी एमएलए सारा फैनानै गावनो खबर लाफैबाय, नायबाय आरो नायखांनायनि उनाव मोनसे पजिटिभ खोथा बुंबाय रायजोफोरनो। थिग दिनै बेबायदिनो पजिटिभ नेचारनि जायनाखि खामानि मावनाय जोंनि बिटिआर सरकारनि जायनाखि मावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ निस्सय रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो मोजां मोननायनि थाखायनो दिनै लोब लोब बेबायदि इउपिपिएल दलाव जयेन जाफैदों। फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल सरकारा रायजोफोरखौ लानानै बेसेबांसिम खामानि मावलांगोन होननानै सानो सार? बेखौथ' रोखा नुहुरदों। दिनैसिम जानाखि 4 बोसोर आगान होबाय इउपिपिएल सरकारनि बिटिआर गभर्नमेन्ट सालायनाया, तो 4 बोसोरनि मादाव 1 बोसोरसोआथ' कभिडआव थांबाय। बिनि माखासे बोसोरफ्राबो गोदान हिसाबै सिल जानायाव माखासे टाइम थांदों। थेवबाबो नैबे जानाखि इन्डिं माखासे इयारफ्राव दा जानाखि स्पिडआव खामानि मावनो आखायाव लादों एबा खामानि मावबोगासिनो दं, बेयो खोब बाख्नायथाव। आरो बे स्पिडआ जुदि 1 बोसोरनि गेजेरावहाय गोदान इलेक्सन जाफैनाय समसिमाव एखे स्पिडआव मावजायोबा एबा बेनिफ्राय स्पिडसिन मावजायोबा नेक्स्टआव आरो बांसिन आसा खालामबावनो हायो जे नेक्स्टआव बेनिफ्राय बांसिन स्पिड जाबावनानै बिटिआरआ डेभेलप जागोन। नंगौ, दिनैहाय मोननै जायगायाव जयेन जानाय जाहैबाय। तो रिजना बेनो जे जोंनि बिटिआरनि जानाखि इउपिपिएल सरकारनि प्रमद बर' सारनि दिनै आदर्श आरो बिथांनि नीतिजों जानाखि मावनाय खामानि बेखौ मोजां मोननानै दिनै बिटिआरनि सुबुंफोरा जोंजोंहाय जयनिं जागासिनो दङ। बे खोब बाख्नायथाव आरो बिनि थाखाय जों दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ धन्यबाद होनांगोन। लोगोसे बिथांनि जानाखि मावसुमा मावफारिया बिथांमोनखौबो धन्यबाद होनांगोन। बिथांमोननिबो हर सान नाजानाय लोगोसे इउपिपिएलनि साफ्रोमबो कर्मफोरनि दिनै गामि गामि हाबनानै सुबुंफोरनि दुखु खस्थ'खौ खबर लानाय, बेजों लोगोसे दिनैबो बाव मोनसे कालभारा खोब दरखारिथार जानाय दंमोन। बेखौ खबर मोननाय लोगो लोगो जोंना मानगोनां जिरन बसुमतारी एमएलए सारा फैनानै गावनो खबर लाफैबाय, नायबाय आरो नायखांनायनि उनाव मोनसे पजिटिभ खोथा बुंबाय रायजोफोरनो। थिग दिनै बेबायदिनो पजिटिभ नेचारनि जायनाखि खामानि मावनाय जोंनि बिटिआर सरकारनि जायनाखि मावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ निस्सय रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो मोजां मोननायनि थाखायनो दिनै लोब लोब बेबायदि इउपिपिएल दलाव जयेन जाफैदों। फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल सरकारा रायजोफोरखौ लानानै बेसेबांसिम खामानि मावलांगोन होननानै सानो सार? बेखौथ' रोखा नुहुरदों। दिनैसिम जानाखि 4 बोसोर आगान होबाय इउपिपिएल सरकारनि बिटिआर गभर्नमेन्ट सालायनाया, तो 4 बोसोरनि मादाव 1 बोसोरसोआथ' कभिडआव थांबाय। बिनि माखासे बोसोरफ्राबो गोदान हिसाबै सिल जानायाव माखासे टाइम थांदों। थेवबाबो नैबे जानाखि इन्डिं माखासे इयारफ्राव दा जानाखि स्पिडआव खामानि मावनो आखायाव लादों एबा खामानि मावबोगासिनो दं, बेयो खोब बाख्नायथाव। आरो बे स्पिडआ जुदि 1 बोसोरनि गेजेरावहाय गोदान इलेक्सन जाफैनाय समसिमाव एखे स्पिडआव मावजायोबा एबा बेनिफ्राय स्पिडसिन मावजायोबा नेक्स्टआव आरो बांसिन आसा खालामबावनो हायो जे नेक्स्टआव बेनिफ्राय बांसिन स्पिड जाबावनानै बिटिआरआ डेभेलप जागोन।